Này Delhi beran thằng cha Delhi mana nih Delhi beran thangnya karena ini anak sekolah depan oमफ्राय आङो भिडिअ बानायबाय थायासै ओमफ्राय नोंसोरनानै उन्दुनानै थाबाय थिगसे ओमफ्राय नै दिनै दा बेलासे फैबाय आरोना गिदिंनो होननानै ओमफ्राय दायो नायनोसै मायाव मायाव थांनाय जायो एसे बाजार खालामना फैनोसै नंगौ माय नायलांबाय थानो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नै ब्रिज गिदिर गिदिर मेट्र' थाङो खोमा इ साथि मेट्र' नै ना लांनो फैदो नै लाबाय सेरसेयाव 200 बेसेबां 220 गैया 220 सेरसेयाव जोला खांबाय आरोना ओमफ्राय दायो थांसै गोसोम गोसोम सुन्दो जोंनिथिं खोमसिसिनो जासिबो खोमा खामानि मावसिदोंमोन जाबारबारियाव मेट्र' खारदो मेट्र' गोलावथार दखन जोब्बाय आरो खनसे फैफिनबाय जों नाखौ दोननानै नै दायो एटिएमआव थांगोन ओमफ्राय नायनोसै ओरै हस्पिटालनि नामा मेक्सि सुपार हस्पिटाल स्पेसिलिटि दङ एसे बेयावनोमोन आरो गोमैलानि फिसाज्लाखौ माबा खालामदोंमोन भर्ति खालामदोंमोन ओमफ्राय दायो रुमावसो दङ आरो नीला बिबारा जे बोराय बोराय बारना दङ गोदोरानो हस्पिटाला जी बढ़िया साफा स्टेन्डार्ड थार ओमफ्राय एसिबो बलायदोसो गुसु गुसुनो थानो आरामनांसोदोंमोन जी मानसि खमसोबाव मानसिसो मोनसोदां आरो इमान मानसियानो बेमार जासोदोंना दायो थांलायनोसै बेलेगाव गिदिंनो आरो नै मेट्र' स्टेसन नायनो फैदो जोङो दायो बेनो जागोन आरोना बेफोरो मेट्र' नैबे मेट्र' खारो आरोना इयो मेट्र' खारो ओमफ्राय नैबे मेट्र' खारग्रा आइबो स्टेसन रोंनायबाथ' थांनो हागौमोन ना मेट्र' दा गिदिंबाय थानो हागौमोन 10 थाखा 20 थाखायानो जायो खिन्थु रोङाना दा लुगैबाबो थांनो हानाय नङा बेखायनो ओमफ्राय थेवबो ओरैनो नायना फैनोसै आरो स्टेसन खान्था स्टेसन खान्था ओरैनो नायना फैनोसै गाखोनोबो मोनला नालाय नंगौ माय ओरैनोथ' गिदिंनो जानाय मोनबाथ' थांनो हागौमोन ओमफ्राय दा गिदिंनो होननानै दैसा फैयाखैना जोङो ओंखायनो लोगोबो गैया थांनाय जानाय नंला ओमफ्राय टिकेटखौ माया दानगोन आरो टिकेटखौ ओमफ्राय जोङो न'आवबो थांसै मंगलबारफोराव थांगोन आरोना ओमफ्राय दिनै टिकेट दाननांगोन दिनैनो दानना दोनखानोसै टिकेटखौ ओमफ्राय नायनोसै नै थांथ'ला जोङो गोजौद्राय उथिनो बाबाय फैथों गथ'फोरा गोलैदो नै टाखौ जेबो खालामना दोनदो फैथों माबा दङ थांला गोजौद्रायनो गाखोनो बाबाय गुमैमुवा लिफ्ट थानायाव थांगौमोन ओरैनो रिस्का इसोरनिया नाय माबायसा रिस्का नै उनथिंबो जजालायनो थांनो हायो नै रिस्काया खात्रा थांफिनसै जों दायो लोगोबो गैयालै आंना दिल्लीयाव लोगो थानाय मोनबा गिदिंनो हागौमोन लोगो थानायबा दिल्लीयाव रावबो सिनाकिबो गैयाना आंहा
Iya Delhi माबा आरो ना निउ दिल्लीसो पुराना दिल्ली नङा पुराना दिल्ली थांबावनांगो दिल्लीया हाबा जाबाय या नेशनल वेक्टर पब्लिक स्कुल नैबे दामिथार मालाय गोदोरथार जोङो इथिंबो फैदोंमोन आरो गिदिंनानै इथिं बारबोबाय दा फाखासे गिदिंबाय इमान गाहायावनो CCTV केमेरा नै CCTV केमेरा होना दोनसै लामा लामानो दिल्लीयाव ओइ नै जेबो रानदो गोमाय लाइटखौ लाइटखौ जेबो रानदो नै लिरदों होनो मेट्र' स्टेशन गाखोलायबायलै जों स्टेशन मोनफैलायबाय नै थाङा आरो ना बर'बा होमबाबो ओरैनो नायनो होननानै फैबाय आरो गाखोनो नै गाखोनायसै ओमफ्राय गिलायलायोलै गाखोनो मोनिफोरा मावबाय थालायलाय आं मबाइलबो माबानो गाखोनानै फैबाय ससे नायनानै फैबाय थाङासै फार्स्ट मानसि नालाय गोदान मानसि गियोबोलै पुलिस सुलिसफोरदो ओरैनो फिसा फिसा माबा थायनाया ना मा फिथाइयानो मोनबा इखो माबा बायदियालाय बिसा बायदिया गोसोम गोसोम जामबायसा जायो आरो गोजा गोजा आंनो मोनजायाखै बहुद बोसोर जाबाय फिसायाव मोनजानायानो दा मोनजायाखै बेखायनो बावगारबाय आं नामखौनो मिथिला जियानो जा मोनाबाय आरोना थांसै जों दायो नै थालिर बायनो फैदों सुपार मार्केटआव फिसानो नै बिथिं माबा माबि दोङो बावनायखौ जानाय नुबाय थायोथ' मानसिफोरखौ बिलाहिबो मोनो नै लकि तिता केरेला बायदि बायदि मोनो मा मा दोङो नाय रोंद्रायना मिथिया किल'आवबा गोदावसिगोन दा इमान ভাল নাই जि नांगौ नै मोनजोबखायो मालाय आरो चक्लेटसो लानो होदो बेफोर भुजियाफोरानो जि जानो लुगैसोदां जोंनि न' खाथियावबो बिदि थानाय होनबा खदाय फैबाय थागोन आं बायनो दे ओमफ्राय आरो चक्लेट लाबोनि नै लाबाय जोङो दालिम जुस मिथाइ चक्लेट ओमफ्राय दायो थांसै मोनाबाय आरोना 149 150 दान थाइसे खम